हालौगासिनो जोंना बोख्लायबाय सान्दिया हालौदों गायबाय नै दायो सानिया नै बेबायदि फुयो नै बिसिनिथिंजाय लोगोफोर दिनै भिडिअआ जाहैबाय आं माइ गायनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम लोगोफोर बाबामोना थांबाय मोनसे माने सर्ट रिल्स दं आरोना ओंखायनो ओमफ्राय कर्नाटकायाव आं फार्स्ट टाइम माइ गायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बिसिनिथिंजाय सोर सोर माइ गायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन दायो फाइनाल लुगाव सफैबाय ओमफ्राय नै मोसौजों हालेवगासिनो आरोना बाबा बानायबाय नै लोगोफोर वाव सुपार सुपार आंसो रोंगोन दा बे खिदिं खिदिं अ जादों दा दायो आं मोसौ बोलायलायनो आरोना लोगोफोर फार्स्ट टाइम नायनोसै माबायदि नै सान्दिया हालौनो नागिरदों दे ओइ सान्दिया हालौगासिनो दाना बिफाया खिबु खिबु थाबायफागासिनो दङ हालौगासिनो जोंना बोख्लायबाय सान्दिया हालौदों लागावबाय देनां हालौनांनाय नंला बिदाफ्रा जोंना हालौखाजोब्बाय इदला बोख्लायबाय दायो आं हालौखांबाय आरोना ओमफ्राय दायो खोथिया फुनो थांसै आरोना जोङो जा मोजां मोनदों आं हालौनानै जा मोजां माइ गायगोन लोगोफोर दिनै बावनो मामियाबो नै रेडि जाबाय दायो माइ गायनोसै दायो नै खोथिया फुगासिनो बिसिनिथिंजायनिया माने बिसिनिथिंजाय बुरि बुरियासो फुयो आरोना ओमफ्राय जोंथिंजाय सिख्ला सिख्ला ओमफ्राय बिसिनिथिंजाय गासिबो बुरि बुरियासो गायजोबो आरोना ओमफ्राय जोंथिंजाय गासिबो सिख्ला सिख्ला ओमफ्राय मामिया नै बाहायनो दङ गितावनि ನೀವು ಮಾಡು ಈಗ ತೆಗಿ ಸೂಪರ್ ಸೂಪರ್ ನಾವೇನು ಮಾಡ್ತಿದ್ದಮ್ಮ ಪೈರ್ತೈತಮ್ಮ ಅಂತ ಹಾಕಿದ್ರು ರೈತರು ಮಾಡುವಂತನ್ನ ನಾವು ಆಗ್ತಾ ಇರೋದು ನಾವೇನು ತಪ್ಪು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದವ बेबायदि फुयो नै बिसिनिथिंजाय दायो सफैबाय फाइनालि WhatsApp ಇಲ್ಲ YouTube ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಬೈ ನೈ ಮಾಮಿಯ ಸ್ಟಾರ್ಟ್ बाबा गायनो नागिरबाय नै बाबाया गायदो एफा मोजां जायो नामा बिसिनिथिंजाय माइ गायनाया नै लोगोफोर बिसिनिथिंजाय बुरि बुरिसो गायो दै सिख्ला नङाबाहाय सिख्लाफोर गाया लाइन गायदोरा दाना बिदिनो आरो लाइन गायनांगौलाय बिदि माथो कमन खालामनाय
लोगोफोर बे जायगाथिं सिख्ला सासेमोन नामा बुरै बुरैसो गायो बे कर्नाटका जायगायाव आरोखि बुरै बुरैसो गायो सिख्ला होननायखौ नुनाय नङा नोंसोरो दायो लाइन लाइन गायजोब्बाय नै डान्स लोगोफोर माइद' बिस्रा खोथिया रोगाग्रा ओंखाम जानोसै बाबाया दायो ना बाथोनसो जादो दे बाबा ना बाथोन सान्दुंआबो बांद्राय गैया लोगोफोर इन्ट्रेस्टआनो बारा माइ गायनो ओमफ्राय बांद्राय रोङाखै थावाबो गायबाय आं ओमफ्राय बिसोर दाबो गायगासिनो नै दायो थांसै न'आव लोगोफोर गासिबो कमप्लिट जाजोब्बाय जोंना रिल्सआ गायबायबो ओमफ्राय दायो थांसै सोंहरगासिनो मेरला इन्ट्रेस्टिं लोगोबो मोनबाय दिनै मोजांनो ओमफ्राय मोनसे रिल्स दंबावो सनियाजों मोनसे आरोबाव बेखौ लाबोबावनांगौ दा फैफिनबावगोन आरोना जों सनियाखौ लानानै दायो फैफिनबाय जोङो सनिया फैबाय आरोना गायनो थाखाय अखाबो हागासिनो लोगोफोर थाइफ्रिगासिनो मा फैदेरखा गुस्साय में इससे टगला हो गया हमारा सनिया गायसिगोन नै लोगोफोर नङाबा हरनिफ्राय गायबोना थाबैबो गायबाय नै दायो सनिया नांबावगौ बाबा गायखांबाय फाइनालि दायो रिल्स लाखांबाय बाबाना हाब्रु नांजोब्बाय आरोना गोलैनाया हाब्रु नांजोब्बाय